हामबाय चिनी जत मीडिया फाइसक फैने रखनो पहिले हामबाय मारो तेबे हामबाय मारो चिनी र फाइसक फैजे चिनी UDIPF चिनी एजेस प्रदीप देवर्मा ते फाइसक फैजा कियं टंग चिनी ऑफिस सेक्रेटरी UDIPF टी रवि देवर्मा जों तिनी प्रेस मीट हेगेबा कक कसार मंग हेबा आवाय मंग खायन थांमानि कारण के मोसे फाइनै बेसकांनि डिसेम्बर 4 तारिख को पार्टी IPF टीनि कायसा मास गैदरिंग खुमलंग टंगो मनि बागै सारा त्रिपुरानि जत चिनि खुंथाय बाररक फाइदि IPF टीनि लगे तेइसे फाइदि तेइसे खरां कटर के चिनि जे मानथाय सकथाय चिनि मेन टारगेट चिनि त्रिपुरा लेन सांलायनि बागै बेसकांनि 4 तारिख डिसेम्बर जत सारा त्रिपुरानि बरकन चिनि UDIPF टीनि तरफ থেকে फाइदि हनै जों कसार बजागाव चिनी नाय खुमलंग ठीक बाजार नाय म जागार जत सामुंग रक चलै दं ताबो चिनी तिनि बाहायनो जों प्रोग्राम वो थांबाय फैगा जागा खुमलंग गुरि फैगा अमायखन जे 7 तारिख यासै जों जागा सामुं खायनो थांना खाय दंनाय बसकानि जाते 4 तारिख नाइट थक सारा त्रिपुरा IPF टीनि बिसिंति तेबेसे चांगा खलायबै चिनि त्रिपुरा लेन तेबे कटर के तिलां थावन बागै जत्त फायन बागै नेरन थानिबा जत्तन कबक जाव 4 तारिखनि प्रोग्राम ब जागाव नाय कयटा समयं नाय ते नगरा हिसाब साब दंनाय 4 तारिखनि प्रोग्राम चिनि 11 टा निसिमि प्रोग्राम चैनाय खुमलंग ते फाटारनि बररकनो जों इनभाइट खायजाक बर फाइसक फैनाय आसाम हास्टेटनि चिनि UPPL नि आदंसं फैनाय तेबो फैनाय चिनि NMNS नि सेंट्रल लेवल नि बर अकरारावबो फाइ दङ मुनि बाङै जत्त जों जाते कार्य जार जत्त सामुं सालसैया कालायबै जत्त फाइन बाङै कबक मुं जत्तन थानि रखजाव